खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनि गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आथिखालाव आयेन बेरेखायै रां दाबि खालामनानै दुंहाव थासारि खालामग्रा NLFB नि हगारजानाय सा 6 लाइमोना आसाम पुलिस आरो आसाम सरकारनि आखायाव मैया सारेन्डार खालामो होनना गुबुन रादाबनिफ्राय फोरमायनो मोनथिनाय बादिब्ला बिसोर सा 6 लाइमोनफोरनि गेजेराव दं फारि सनितपुर जिल्लानि गेवलां बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि तरुन बसुमतारी, चिरां जिल्लानि जेसा बसुमतारी, सनितपुर जिल्लानि बिगियान बसुमतारी, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी आरो एलसन बसुमतारी बिथांमोनहा। नैथियाव दं हादरसा सरकारा गंफ्रोमबो बैसागु फोरबो खुंग्रा आफादनो 1,50,000 राङारि अनसुंथाइ होनायखौ दिनै क'क्राझार जिल्ला खुंथाया मोनजिसे आफादनो राननानै होगोन। नाथाय बर'फोरनि मोनसेबो बैसागु फोरबो खुंग्रा आफादा सायख'जायाखै एबा राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखै। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लायाव 200निबो बांसिन बैसागु खुंग्रा आफादा दिनै मोखां गोसोम थासारिखौ लानानै दुलाराय बर' हारिमु आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनबाय। बे बाथ्राखौ खौरांनि गेजेरजों फोरमायदों मिरु बंस'नि लिंथुम नेहाथारि अशक कुमार ब्रह्मआ। बे सोमावसारनाय हाबाफारिया फैगौ बोहैथि दाननि 7 अक्ट'खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय KDSA फोथाराव लानाय जादों होनना फोरमायदों। लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनिसिमबो गोसोखांलाय गथायगोन होनना बुंदों। आरोबाव मैया क'क्राझार जिल्ला बंस' आरो मिरु बंस'आ थांनाय सिगां दुथां सुबुंनि गुलिजों जिउ गोमानांनाय रुंसारि राजा बर'नि सोरगोआरि जिउमानि थाखाय आर'ज गाबदों आरो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दं राजा बर'खौ गावथारग्रा मनजित बसुमतारी दुथां सुबुंखौ मैया थांनाय मोनाबिलिनि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालां सेराव चिरां पुलिसआ गावथारबाय होनना गुबुन रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियावनोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।